हेलो गाइस दिनै पार्टी जानाय आरोना जोंहा थारमाने लोगोनि हेपि बार्थडे आरोना दिनै थारमाने एन्जय खालामनोसै आरोना जोंहाथ' सिंगल जिबनखासो थारलाय मा होनगोन बोरै गोसोआ बोरै मोनदों जेनेबा मोजां मोनदों मोजां ओमफ्राय दा जों अबाव थांगोन जेनेबा लकेसना नलबारियाव आरोना थारमाने लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों देखायलांबाय थागोन आरोना दा जों थारमाने लोगोफोरखौ नेगासिनो दं खावसे लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ थारमाने सब भिडिअब्ला जों लाइनाव फैदों आरोना थारमाने जों एसे थारमाने बुस्थु आरो लांफैदो आरोना लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थाबाय जाबाय देखायलांबाय थागोन आरोना जों बिदिनो गाइस दिनै सब भिडिअखौ मोजां मोनो मा नायलांबाय थाबा जाबाय आरो हेभि क्लास आरोना बिराद इन्जय आरोना थारमाने आरोना बुहुद जों मा खालामनो आरोना उपाय गैया आरोना सिंगल जिबन आरोना लोगोफोर थारमाने जों फैनानै जों गोसोखौ गोजोन मोनबाय आरोना खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम बेरायनाय आं भिडिअ लाफेरबाय आरोना इउटुबाव लोगोफ्रा एसे गोबावजों भिडिअखौ नुदोंब्ला गाज्रि मोनसै आरोना थारमाने बेरायनाय टाइमानो दिनैसो फैबाय आरोना लोगोफ्रा मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो बिदिनो गोदान भिडिअ नुलांबाय थागोन आंनि एमआर ब्लग 100 क्रिएटिभ चेनेलाव लोगोफ्रा सोब नायलांबाय गोसोखौ बोरै मोनदों गोसोखौ बिथांनि नामा बिथाङा थारमाने मा नागिरदों दैयाव मा होनाय आरोना बिथाङा फैनानै बोरै सानदों गोसोआव गुड फैनायनि जाहोनाव बोरै मोनदों बिथाङा मोजां मोनदोंना बिथाङा यार खुसि आरोना थारमाने एसे मा होनबावनो आरोना नै फुरा आरोना फुरा सिंगल जिबन गोजा होनजायो आरोना गाइस थारमाने जों फैबाय आरोना थारमाने जों इन्जय खालामफैबाय आरोना गाइस मा बुंनो आरोना थारमाने गोसोनि साननायफोरखौ दिनै फुरा खालामबाय आरोना थारमाने एसे जोंहा थारमाने लोगोनि बार्थडे जानो फैदों हेपि बार्थडे लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ सब भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय पाहाराव दङ बाबा नै बबेनि सिख्लाबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो गोबाव जाबाय बिराद फैया थारमाने थान्दा बोथोर सफैनाय समावसो इन्जय खालामनो फैबाय आरोना लोगोफोरनिफ्राय मा सानो जेनेबा बिथाङा दै रोगाग्रा रायलायनाय थिग दं आरोना खिन्थु बिथाङा बुहुद हेफाजाब खालामो आरोना बियो दा नै गोजौआव आरो दा मा बुंबावनो आरोना थारमाने ओइ गोजौआव थांसिगोन एकदम खालामबाय थागोन आरोना बिथाङा दै रोगाग्रा रायलायनाय थिग दं आरोना खिन्थु बिथाङा बुहुद हेफाजाब खालामो आरोना बियो दा नै गोजौआव आरो दा मा बुंबावनो आरोना थारमाने ओइ गोजौआव थांसिगोन एकदमबारे गोजौआव आरोना भिडिअखौ नायलांबाय थाबाय जाबाय देखायलांबाय थागोन लागायजेनदो मजा खालायनो बिथाङा मोजां गोसोफोरखौ बोरै मोनदों मोजां मोनदों ना बार्थडे दिनै सुनिबार आरोना बिथाङा माला न'आव गस्ला फोनना होबाय थायो आसु मोनो आं र' दे ओरैलाय नोंनि बार्थडेआव बोरै मोनदों फैनानै जेनेबा गोसोखौ मोजां मोनदों आरोना बिनिनो आरोना बार्थडेआ बिनिनो आरो मोजां नायला खनसे गुड मजा खालायनो बिथाङा मोजां गोसोफोरखौ बोरै मोनदों मोजां मोनदों ना नोंनि बार्थडेआव बोरै मोनदों फैनानै जेनेबा गोसोखौ मोजां मोनदों आरोना बिनिनो आरोना बार्थडेआ बिनिनो आरो मोजां नायला खनसे गुड ôi sao lẹ lên đầu lấy đây ăn vừa mình lên trả được ôi sao lẹ ôi đi hai lẹ còn chưa hai lẹ laga
मालाय बार्थडे खालामनो नागिरदोंनो आइ इन्जय आरोना दिनै थारमाने सिख्लाफ्रा नै जुमाय मेथाइ ना दुन्दिया अमा बेदर बानलु संख्रि जुमाय खाथन बियार खाथन la betul dengar ya thang lah ada na lega Buriali nih apa wah ikonis nih होने ना दे एक दूसरे को हम सोने ना दे मैं तेरा हीरो हाँ हीरो मैं तेरा हीरो salah mancibra hard लगदी लखन दा नोट लगदी मौका मिला है अभी होगा ना फिर ये कभी हम तो बच कर ले मजा तो मच कर ले जों थांनो ओंखारबाय आरोना गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों थांसिगोन आरोना जोब्बाय आरोना गाइस ये एन्जय लाइफ ब्लग 100K जाय मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालाम आंनि एमआर ब्लग 100K आव गोदान भिडिअ नुलांबाय थागोन बाय बाय लोगोफोर